हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि निजोम भ्लग चेनेलाव गासिखौबो बरायनानै लाग्रोजोब्बाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। दिनै जोङो फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलाङो। सोरबाफोर आंनि बे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो जेन आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसना आंनिसिम सहैयो। दे ब्रा दान नुदों दे। Ang gabay dani jugni aban mau geram mau kisengera aban mau geram mau kisengera ang gabay dani jugni mengerengai ai sesikla aban mau geram ai sesikla लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा la la गोजोनपुर LP स्कुल गोमालायनाय हा अबेखौ क'परेटिभ माबायदिमोन खान्दादा माबायदिमोन सिखायालाय फिसा मैगं हाग्रा ना गथ'फोर माबानायाव मोदाय सिगिग्रा नामा देलाय बबे बोरो गलांबाय थांलाय मोनामसुलाय बैखिसोनदां कर'नानि भेक्सिन लानाय मानसि मोनबासो सिथाबगौमोन बे सिखाया बै लैथो मोनबाय दा मोनबाय दे मोजां दे सिखाया गयोलै लेदारफोर मेंबाय हा जाखो जेनेबा नोंसोरदि दिनै हाग्रा दानलाबायदों बिनि उद्देश्यआ मानि थाखाय दानदों दे हा ओइ हाग्राया बारा जाबायना गथ'फ्रा फैनानै गेलेलाबायनो जायगा गैया औ दाथ' माबा ओंखारनाय दिन ना गोलाव गोलावा बेफोरबो ओंखारनो हागौना बोरैबा गथ'फोरा माबा खालामजाबा आं बुजियासैलै मा गोलाव ओरैलै ओरैया माबाखौ खान्थाल गैया मोजां मोजां गोथाव गोथाव नङा गोथाव नङा नों जाबाय बारा मोजां
बारा गोदै ना बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानांगौ खान्थाल बोरै जायो बिदि जायो जानांगौलै खान्थाल जानांगौ गोदै मस्त बोथोरनि मोजां फिथाइ बरिया जाय खान्थाल मोनजायाखै नुवा बोरै जायो इमिउनिटिखौ ओरैबायदि स्पिडआव बारायनो हायो खान्थाला दसेनो फुट फुट गोलोम होलायगोन जाजुमब्रा बेखौ दानलायनो सर्टखौ नायनो बुस्थु जोबा बुस्थु नैयाव बानायथ' नारें बिदैया लोंनो लुगैथारबा नारें बिदै लोंनाय जासिगोन बोथोरा बिराद गरम नारें बिदै लोंनोसै नै नारेंआ संख्रि होनो मोनागौ नायसै नारें बिदैया रेडि जासिगोन जोंना मोनलोंसिगोन लोंनो लुबैथारबायलां जोबबाय गेलासाव सेबबावदोंसैलाय मादैया सेबदों मादैया दै गुसु बावदोंसो नै दै गुसु फ्रेशनि दै सिनिजों लगायबाय दायो बरिया जाबाय दै गलायलायबायलै लोंनो लुबैनाया जाथारला हरदोलै मादै एसे लोंखानोसै आं साखिनायसै आं साखिनि सिनि नांगोना नाङाखै बरिया जाबायलै जाबायलै बांद्राय गोखैबा जानाय नङा गोदैयाबो जाबाय गोदैयाबो जाबाय माथो एसे साखिबावना जाबायलबो लोंथारसै एबारसो नै बिदि सरनानै लोंनांगौ दै मैलाखौ लोंनाङा गोथाव गोथावलै बरिया माबायदि गोथाव गोथाव